हेलो स्नाफोर गुड इभिनिं दा आङो नोंथांमोननो मोनसे गोदान भिडिअ शेयार खालामनो फैलाय स्नाफोर बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांदो चिरां जिल्लानि रुनिखाता अखिगुरिनि उथ्रिसार शिव मन्दिरनि बादै एसे भिडिअ नोंथांमोननो शेयार खालामना होनसैलाय स्नाफोर माने आङो बे भिडिअखौ आवगायावबो होखांबायमोन ओमफ्राय गोबां मानसियानो कमेन्टबो खालामदोंमोन माथो बुरजा फैसा लायोनो माबायोनो बिदिनो होननानै गोबां सोंहरदोंमोन आरोखि कमेन्टआव दा बेफोर सोंनायनि फिननायखौनो जोंना बे उथ्रिसार मन्दिरनि गुरुआ क्लियारलि फोरमान होदों आरोखि बे भिडिअखौ आङो नोंथांमोननो एसे शेयार खालामना होनसै नोंथांमोनहा बिथांनि खुगानिफ्रायनो गासैखौबो खोनासंनानै लाबानो जाबाय बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायदो आङो शेयार खालामना होनसैलाय खुलुमबाय गिबियावनो फेसबुक इउटुब नायगिरि आइ आफामोनखौ खुलुमहरनाय थाबाय गिबियावनो दिनै आङो फोरमायहरनो नागिरदों बिथांमोननि रिप्लाइखौ हरनो मोनैया गोबाव सम जाबाय आं दिनैहाय भाद्र दानबाबो फोरमायहरनो आखायाव लादोंसै बिथांमोना गोबां सोंहरदों मन्दिरा दा बन्द जाबाय नामा आरो बारायखौबोथ' आङो माखासे बाराय लानाय जाबाय मा बारायाव नायनाय होनोब्ला ओरैहाय बारायखौ आङो बिस्थिबाराव बन्द खालामनाय जाबाय मन्दिराव हाबा ओरैनो बाय फुजा फाथल' एसे एनै न'खराव खालामो ओमफ्राय दा बिस्थिबाराव फैनो नाङा बाखि ओरैनो फैजाजोबो दा बिनि गेजेराव माखासे रायजो राजाफ्रा प्रुफ बिहरबाय थादोंमोन आरो माखासे बिदिनो प्रमान बिहरबाय थादोंमोन दा बेखौ आङो प्रमान होनो थाखाय आङो फोरमायदों आरो आं मा इउज खालामो आं नैबे उथ्रिसार मन्दिराव रुनिखाता अक्सिगुरिनि उथ्रिसार मन्दिराव मा इउज खालामो बेखौ आङो खोन्थाहरनो आखायाव लादों गिबियाव नैबे सनानि दैहुआव बावहाय दै सान्थि मोनो बिमा गंगा सान्थि बे गंगा सान्थिया मा खामानि होयो होनगोन बेबा मानिकनि सान्थियानो सिगाङाव मिथिखायो रायजो राजाफ्रा मानिकनि सान्थि बे मानिकनि सान्थियाव आथिं आखाइ बोनाय उदै देरनाय मुलि मोनजानाय बेयाव थाङो सानाय सुनायाव थाङो आरो बार गाज्रि बिदिनो मोदाय गाज्रि नांनाय बेवहाय थाङो बुहुर हाबनाय बिदिनो बेयाव गोबां बेमारा हामदों आरो प्रमानबो मोनदों आरो नैबे जाहैबाय गोबां सानाय सुनाय बिस बिदिना आलौनाय आरो लोरिनाय गाहेनाय नैबेहाय बहुद खामानि होदों नैबे जाहैबाय थाव जारिनाय बेहाय थाव जारिनाय बे थाव जारिनायजोंबो गोबां मानसियानो खर' सानाय मोदोम सानाय बिदिनो आथिं सानाय गाहेनाय लोरिनाय बेफोरो हामदों आरो माने बुहुद प्रमान मोनदों लगे प्रमान आरो डाक्टार हायै अजा हायैखौ माने आं फोसाबनो हादों आरो बिदिनो आङो गोबां बेमारनिफ्राय फोसाबनो होनोब्ला बिदिनो बार गाज्रि नांनाय बिदिनो मोदाय लोगो मोननाय बिदिनो हिंसा सत्रजों गाग्लोबनाय बाहाय आङो दाबिसावनो हरनाय जायो माने आङो गुबुनफोरबायदि दाउ फारौ बोरमा अमा बेफोरबायदिजों फुजा होआखै दा बेनिखायनो दाबिसाव दाम लानाय थाङो बेसेन लानाय थाङो रायजो राजा किसुमान सासे सानै आनजाद टिक्स खालामग्राफ्रा दा बेहाय आंखौ बुंहरदोंदि बे उथ्रिसार मन्दिराव बहुद थाखा फैसा लायो बेफोरबायदि मोनसे आंनाव बुंनाय फैदों दा बेहाय आं खोन्थाहरो खेलारैनो जायनि गेजेराव जायखौ बुङोब्ला बेमारा फोसाबनाय जिखुनु खरसा थांखायो फुजा फाथल होब्लाबो गोबां खरसा थाङो दा बिनि गेजेराव आङो दिनै आंनावथ' फुजा फाथि गैया नालाय माने दाबिस होनायजोंनो आङो बहुद माने प्रमानखौ मोननो हादों आरो दा प्रमानखौ बिदों औ नंगौ आं प्रमानखौ देखायनो हायो नैबे फाइलाव दङ नैबे फाइलखौ आं मानो लादों बे रेजिस्टारखौ आं मानो लादों बे डायरिखौ आङो ओरैनो लायाखै बे डायरियावहाय गोबां हामग्राफोरनि थाखाय माने नाम लिरनानै दोनदों आङो नै आंखौ नंखाय नंगोन बेवहाय नाय बेवहायनो रोजा नाम दङ बानि गासिबो दंजोबो बाहाय आरो भिडिअआ गोलाव जागोन बिनिखायनो आङो एसे सर्ट खोन्थानोसै नै बाहायबो दङ बेबो मोनसे डायरि बेवहायबो दङ आरो नै आङो रायजो राजाफ्रा नंखाय होनो नालाय उथ्रिसार मन्दिराव नंखाय होनो नालाय बे आंनि प्रमान मोनसे बाव आं बे प्रमानखौ आं लिरनानै लादों माने आं लिस्टखौ देखायजोबोबा भिडिअआ गोलाव जागोन बेनिखायनो मोनफा मानि बाहाय दंजोबो आरो माने गावबागाव स्टेपआव दङ बे फाइलाव दस्रा बेरामफोरनि माबा दं नङा होमबा औ दङ एक्सट्रा दङ एक्सट्रा दं नोंथांनावहाय गोदानफोर माबा मोनसे बेबायदिनो माबा आपडेट दंबावो नामा आपडेटआथ' दङ औ बहुद बिदिनो बेमार आजारनिफ्राय उपकार मोनदों आरायग' जादों आरो गोबां मानसिफ्रानो आंनो मोजाङै गुड निउस होदों गिदिर बेमारनिफ्राय फोसाबनो हादों सुद्रु हिंसानिफ्रायबो गोबां आरायग' जादों जायफ्रा बिदिनो आरो मोदाय हमजादों मोदाय हमजानानै बिदिनो
नायखांग्रा जानो नागिरदों बेफोरबो आया जाया जानानै दं बेफोरबो गुरु मोना सोरबा बेफोरबो दिनै फैनानै बेहाय बुहुत उपकार मोनदों आरो जायफोर माने मा होननानै बुङो बिदिनो सोरबा आइ आफाजों लाजाबाय नङा होमबा नाथाय फोसाबजोबनो हायाखै बेखौ नोंथाङा मावनो हायो नामा आं हायो औ फोसाबगासिनोबो दङ आंनि दा आखायाव दसनसोआनो दङ आं माने आंनिफ्रायनो माखासे गोहो सक्तिखौ आं हरनानै बिसोरबो मोजाङै नायगासिनो दं आरो ओमफ्राय लोगोसे नोंथांनाव साख्रि बाख्रिनि आपडेटआ दासिम माबायदि बारायनानै दंबावो साख्रि बाख्रिनि आपडेटआ आङो बुंनो थाङोब्ला नै बाहायनो दङ नैबे डायरियावनो दङ बुहुत मोजाङाव आवगायनानै दं बेवहाय दं नाम दङ बाहाय क'क्राझारनिफ्रायबो दङ ओरै माबानिफ्रायबो दं बाक्सानिफ्राय चिरांनिफ्राय तामुलपुरनिफ्राय दं बेफोराव आरो माने बुहुत मोजां माबा मोनदों आरो दा बुंनो थाङोबा जोंनि क'क्राझार ओनसोलाव दासो नुदों आंखौ दा बिनि गेजेराव गोबां मानसिया फैदों ओरैहाय थिपखायनिफ्रायनो फैदों नै बेलायनो बिसोर गासिबो साख्रिनिनो प्रमानजोब आं बाहाय दोनदों बे दंजोबो आरो नै आंनि बाहाय होनाय जादों आरो बेयाव दंजोबो आरो बेल' नङा माने रायजोफ्रा बुंलायगोन मोनसेल' देखायदों नै बेल' नङा दं आरो रोजा रोजा बेयाव डायरियाव दोनदों माने प्रमान आरो बे माने नामखौबो बुंथारनो नांला नङाबा बै मोनग्राफ्रा एसे औ गाज्रि मोनलायगोन नंगौ सार आङो मुलिनि सोमोन्दैबो माखासे रायजो राजाफोरनो फोरमायहरनो सानबावदों मुलियाबो गोबां मुलि इउज खालामबाय आङो 108था इउज खालामनाय जायो दा बेहाय मुलिनिफ्रायबो बुहुत माने प्रमान दङ मुलि लांनानैबो आरो मुलिखौबो बेसेन बुरजा खालामनाय जाखायाखै ओरैनो 500निफ्राय गोजौआव जों डाक्टारनाव थाङोबा 1 लाख 2 लाख थाङो 1 लाख 2 लाखनि गेजेरावथ' बिदि नङा दा 500 हाजार 2000 3000आवनो बुहुत माने बेमार हामदों आरो गिदिर बेमारा हामदों दा फार्स्टआवनो आङो सुगारनिफ्राय बुङो सुगार आरो बिनिफ्राय फाइल्स ओमफ्राय बिनिफ्राय हापानि ओमफ्राय बिदिनो दाहाय ओमफ्राय बिदिनो आरो दंबावो नै बाहाय एक्सेरियानिबो दङ एक्सेरियानिबो दं ओमफ्राय नैबेहाय दंबावो टिउमाराथ' जायफोरनाव बेदर जायोब्ला सोरनोबा उदैबो देलायलायो बेवहायथ' सुथ्रु मिथ्रु जेबो हिंसा खालामलायनाङा दा बिनि गेजेराव दा बेफोरनिफ्रायबो टिउमारनिफ्राय बुहुत माने मोजाङाव फैदों बिदिनो आरो केन्साराबो केम' लानाय नङाबा हामो केम' लानायबा एसे दिगदार जायो टाइम लायो केन्साराबो आं बेखौ खोन्थाहरखाबाय सिंनि सानि केम' होनो नाङा केम' होनाय जुदि डाक्टारनाव होदोंब्ला बियो हामनो थाखाय टाइम लायो जों बेखौ बुंखायो मास मोनथामनि गेजेराव 6-7 मास लायो बेखौ आं खोन्थाहरखायो सोरनाबा सासे सानैनिया केम' होनायफोरना जुफियाखै बिसोरो बुंहरनांगौ कमेन्टआव हामा माया होननानै बिदिद्राय नङा दा बेफोरनि गेजेराव बुहुत मोजाङाव फैदों आरो बेजों लोगोसे दंबावो गेस्ट्रिक हालसारनिबो दं लेबारनिबो दं ओमफ्राय आरो दं खर' सागानायबो दङ आरो नैबेहाय सानाय सुनायनिबो दं सानाय सुनायनि बरि दं आरो पेसाबनि दं गोबां मुलि दङ माने बेयाव मुलि बासाजोब आरो बुंख्र'नोनो हाया बे गन्थं सिङाव माबा सिथर जायोनो सिथर मा होनो चाइनिस बेनिबो दंना चाइनिसनिबो दं बाहाय आरो टंसिल थाइरडनिबो दं दंजोबो मुलिया गैयै गैया आरो गन्थाइ बायनाय मानाय गासैबो दंजोबो आरो मोनजोबनो हायो माने जिखिनि मुलि बासायानो बावनो बुंथ्र'नो हाया माने अबे मोनसेखौ गोसोआव था नङा होमबा दंजोबनायालाय मुलिया गासैबो दं मानाय इउस गैया जों न'खरावनो बानायो जों दिनै माखासे उवाल गायहेनजों देख्रेबगोरो ओमफ्राय बिनिफ्राय अन्थाइ थापायाव देग्रो ओमफ्राय बिनिफ्राय जेन्डाराव होयो जों जेन्डारजोंनो उननानै पाउडार जायो आरो उनग्राबो दंखायो नैबेहाय पाउडार माखासे दं बेनो बिदिनो नैबे बुस्थुआव माखासे जेन्डारा अरनो हायाखै गुन्द्रा खालामो नै जों रावनिफ्रायबो इउस खालामा जों न'आवनो निजेस्स' बानायो आरो बेफोरबायदि बुस्थुखौ बिदिनो न'आवनो खांनानै बानायनाय जायो सानाय सुनायनिफ्राय उदै सानाय खर' सानाय जेखिनि सानायनिफ्रायनो मोनो आरो मोनजोबो मुलियालाय बेयो जाहैबाय मोनसे सरस्वतीनि लिस्ट सोंहरलायगोन बाहायबो जायफ्रा फरायग्रा लिरग्रा स्टुडेन्टफोर सात्र साथ्रिफोर थायो नङा होमबा नैबे मोनसे फरायनायनि लिस्ट नैबेखौ जोङो लिस्ट खालामनानै दोनदों बे लिस्टआवनो जाहैबाय जायफ्रा जिमान फरायब्लाबो गोसोआव थाया बा फरायनो गोसो जाया बा सोरबा फरायनायाव अख्रा अख्रि देखायो बा बिदिनो मोनसे मोननैयाव फेल जायो
नै बेफोरबायदिया नैबाव फैनानै नैबेबायदि फुजा खालामनानै माने पास जादों आरो मोजांबो जादों बुङो जाय फरायग्राया गियान गैयाब्ला बहा पास जानो फुजा होनानै बहा पास जानो नै बेफोरबायदिबो उल्था कमेन्ट हरो बा उल्था रिप्लाय हरो दा बेफोरबायदि नङा आं निजेस्स' मावनानै प्रमान मोननायखायसो माने बुस्थुखौ खोन्थादों बे आबां जाबां नङा आं खनसेल' भिडिअ होआखै खननैल' भिडिअ होआखै माने बारे बारे भिडिअ होबाय आरो माने गोबां लांबायबो नै आरो फैबायबो मेट्रिक पास पिअ पास एमए पास गोबांनि रिसिप्ट लांनानै माने मोजां जाबाय आरो बिदिनो थाखोसे थाखोनै 8 9 10 बेफोरनिफ्राय गोबांनो रिसिप्ट लांबाय बाव लांजोबबाय आरो नैबो दंबावो लांनाय बेफोरबायदि आरो दंजोबो दा नैबे रिसिप्टआवनो जोंनाव प्रमान दं आरो माने जोङो फरायनायनि जायफ्रा फरायनानै जे दिनै होसोब्लाबो हायाखै जे दिनै फरायनानै साख्रि बाख्रि मोननो लुबैदों नैबाव थाङाखै हायाखै नैबाहाय जोङो उथ्रिसार सिबोदानाव जों खालामनानै हरदों दिनै बेहायनो सोरनावबा फरायनायजों लोगोसे गाज्रि बारहावाबो नाङो दिनै सोरनिबा हिंसा मेगन गोसाबो थायो नै बेफोरबायदिजोंबो माखासे फरायनो हाया लिरनो हाया जायो बेखौबो जों लोगोसे फोसाबलाङो बेखौबो जोङो फाहामनानै हरो जेखिनि जोङो बुंखायो जों गपसजोंनो दाबिसजोंनो बानायो दाबिस बानायनायावनो खरस जायो बे खरसखौल' नोंसोरो होनांगौ बिनि अनगायै गुबुन खरस गैया दा बिनि गेजेराव बेखौ होनो हायोब्लानो मोजाङाव फैयो आरो नुबायना सनाफोर नोंथांमोनहा बे उथ्रिसार शिब मन्दिरनि गुरुआ मा फोरमायलांखो नोंथांमोनहाथ' गासैबो बिथांनि खुगानिफ्रायनो खोनानो मोनबाय मा इउस खालामो मुलिनि थाखाय आरो मारैयाव फैसाया एसे बारा थाङो बेफोरखौ गासैबो फोरमायनानै होखाबाय दा नोंथांमोनहाबो सोरबाफोर जुदि न'खराव बेमारजों भुगिनानै दंबा बेमार आजाराव गोग्लैनानै दंबा डाक्टार अजाजोंबो हामा जादोंबा थांनानै नायबानो जाबाय आरो नैबे स्क्रिनाव होनाय मबाइल नाम्बाराव फन खालामनानै खबर लाहरनानै माला नायो बेखौथ' मोनथिखाबाय बिस्थिबारावल' नाया होन्दोंना ओमफ्राय बाखि दिनाव गासैबो नायो होन्दों दा नोंथांमोनहा बेनि बुंनाय बायदियैनो एसे कल खालामग्रोनानै थांबानो जाबाय आरोखि आरो थाबैनो देहाफोरखौ मोजाङै फोसाबनानै लाहैबानो जाबाय दा आङो बेखौनो नोंथांमोननो एसे शेयार खालामना होबाय आङो सिगाङावबो भिडिअ होनाय हिसाबै आरो गोबां मानसियानो कमेन्टबो खालामदोंमोन नालाय खिन्थु आंबो रिप्लाइखौ होनो हायाखै नालाय दा बेनि थाखायनो आङो नैबे रिप्लाइ भिडिअखौ नोंथांमोननो एसे होफिनबाय आरोखि बिदिब्ला आङो दिनै भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै सनाफोर आंनि भिडिअखौ जोबजासे नायनो थाखाय बयनिसिमबो थेंक इउ गोजोन्थों बाय बाय गुड नाइट